खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया मुलुगनां आबहावा एबा वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि सानाव रायमोना माहारियारि पार्कआव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायदों होनना खौरां मोन्दों। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै मैया बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि बानजायनायाव कुसुगाव सेन्ट्रेल रेन्जनि सिङाव थानाय नबीनगराव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। मिथिनो मोन्दोंदि बे हाबाफारियाव बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि CSDजों लोगोसे बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रनजित बसुमतारी MLA जन बसुमतारी EM विल्सन हास्ताजों लोगोसे हाग्रा बिफाननि गोबां मावथिफोर आरो ओनसोलनि गोबां सानसुमै रायजो राजाफोर फरायसाफोराबो बिफां फुलि गायनायाव बाहागो लादों। नैथि रादाबाव दं बिटिआरनि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिसननिफ्राय सा ब्रिजेन फरायसाफोरा निट आनजादाव उथ्रिसारदों। खौरां मोननाय बायदिब्ला मैया फोसावजानाय निट आनजादनि रिजाल्टआव बिटिआरनि गासै सा ब्रिजेन बिजाथिफोरा उथ्रिसार जादों। बे उथ्रिसार जानायखौ बिटिआरनि सिङाव फोसावजानाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिसननि हाबाफारिनि थाखाय जाफुंसारदों होनना बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो बिथांनि खुंथाय दोलोआ फोसावदों। लोगोसे बर' हारिनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा मैयानि निट एबा नेशनेल इलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट आनजादाव गणेशगुरि UN एकाडेमिनि बारग' फरायसा थिउथि बर'आ निट आनजादाव 507 नाम्बार मोननानै उथ्रिनो हादों। बिथांनि उथ्रिसारनाया थारैनो बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय थुलुंगाथाव जागोन। थामथि रादाबाव दं लकसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव NDA दैदेननाय सोरखार दानो थाखाय पेरेडआ जागायजेनबाय। मैया बुधबारनि मोनाबिलियाव दिल्लीयाव NDAनि हेफाजाबगिरिफोरनि मोनसे नांथार जथुम खुंफुंनाय जादोंमोन। बे मेलाव बिजेपिनि हायुङारि आफादगिरि JP नाड्डा, बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमार, चिराग पासवान, तेदेपानि गाहाय चन्द्रबाबु नायडू, महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि एकनाथ शिंदेजों लोगोसे दंमोन। गासिबो लोगोआरि दोलोफोरा नरेन्द्र मदीखौनो थामथि खेबनि थाखाय मन्थ्रि खालामनो आबुं हेफाजाब होनो गनायथि जादोंमोन। बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ बुंदों दि सोरखार दानायाव गोबाव खालामनो नाङा। दिल्लीनि जथुमाव नरेन्द्र मदीखौ बयनिबो गोरोबलायनानै NDA दैदेननाय महरै सायख'नाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो सुलुंनि बायदिब्ला गिदिर खौराङा सोराङाव फैदों। गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ केबिनेटआव 3 मन्थ्रि बिदों। बेनि गेजेराव महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि एकनाथ शिंदेआ 2 मन्थ्रि बिबान बिदों। सुलुंनि बायदिब्ला नीतीश कुमारआ रेल बिफानखौ बिदों। NDA लान्थ्रि थामथि खेबनि थाखाय गोहोआव फैगोन। मैया बुधबारनि मोनाबिलियाव दिल्लीयाव गोरोबथायारि बाहागोआरिफोरनि मोनसे गोनांथार जथुम खुंनाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला नीतीश कुमारआ गोदान NDA सोरखारनाव 3 केबिनेट मन्थ्रि बिदोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि नीतीश कुमारआ रेल बिफानखौ बिदोंमोन। नीतीश कुमारआ अटल बिहारी बाजपेयी सोरखाराव रेल मन्थ्रि बिफानखौ सामलायदोंमोन। दा फिन खेबसेबाव बिथाङा बे मन्थ्रि बिफानखौ दाबि खालामगासिनो। नीतीश कुमारनि दोलो JDUआ लकसभायाव 2 मासि देरहादोंमोन। बे समावनो शिवसेना एबा शिंदे हानजानि गाहाय आरो महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि एकनाथ शिंदेआ 2 मन्थ्रि बिबान दाबि खालामदों। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उननिफ्रायनो नीतीश कुमारनि बागै गोबां सावरायनाय जागासिनो दं। बे सावरायनाया NDAनि मैयानि जथुमाव जोबदोंमोन। नीतीश कुमारआ NDAजों गावनि हेफाजाबखौल' फोसावाखैमोन, नाथाय थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदीखौ गाहाय मन्थ्रि जानो मदद होदोंमोन आरो थाबैनो सोरखार दानो नारसिनदोंमोन। लोगोसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ 8 जुन खालि बिथां नरेन्द्र मदीखौनो थामथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि जागोन होनना मिथिमोनदों। ब्रैथि रादाबाव दं राउस UNU बिजिरसालिया मैया बुधबाराव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरिवालनि गेजेरारि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारदों, जेराव बिथाङा एक्साइज पलिसि मनि लन्डारिं केसआव सावफाहामारि जाहोनफोरनि थाखाय सानस्निनि थाखाय हगारनो खावलायदोंमोन। बिजिरसालिया तिहार जोबथेसालिनि बिबानगिरिफोरखौ गोनांथार सावस्रि आनजाद खालामनो आरो केजरिवालनि थाखाय फाहामथाय होनो बिथोन होदोंमोन। बिथांनि न्यायारि बेंखनखौ 19 जुन 2024 मायथाइसिम बारायनाय जाबाय होनना मिथिनो मोनदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।